যতन खुलुमung याफारका दिनै 9 तारिख जुन 2024 और उत्तर महारानीपुर सुबुराम चौधुरीपाड़ा ओ जगह गोमती खाचौतु पार्ट 2 आपनो शूटिंग खायना हिन फाइमानि जों सालनै दमै खायका मिया बखलायका मिया 8 तारिख जुन 2024 ओंखाय दिनै शूटिं अरनो कारखाजों मो शूटिं जों दायति न कारना बागै चाइतो फैदों दिनै आर्टिस्ट दङ जतन फायजाखि दिनै प्रडिउसार दङ कनै दङ बिनि मुं हंखाय दावरुन ब हंखाय सन्जय ओंखाय दिनार गुन्दां नायबो दङ इख बिनि मुं ब सन्जय दं कनै न सन्जय ओंखाय अर हिरोइन दङ हिरोइन ओंखाय लक्ष्मी देब्रमा बिनि मुंबो लक्ष्मी न ब हंखाय साइडुल खायो हिरोइन न साइडुल ओंखाय जों दायति न म फिल्म न कारना बागै चाइतो फै दङ दिनै तेबो शूटिं दङ दुमुर थानाय जों गोमती टिसाफ्रो दुमुर थां शूटिं खालायका ओंखाय दाबो ब म शूटिं न फिनिशिं खायना बागै दुमुर ताइसा जों मा थांखौ हिरो हिरोइन चेन्ज जोंखा म दुबारा जनमनि सिनेमा वाइनै जनम ना हानाय हिरोइन आबन बागै हिरो हिरोइन जों चेन्ज खालायका अदाका ओंखाय जतन हायनो हाय ताइसा खुलुमung याफारै आनि गकरन पाइखा आं लबा नरगानो सिनुआनो मुंखाय बिमल देब्रमा आं अ फिल्म सुयो तै सिनमो फिल्म तेबो हाकसालो जों स्नामजाकनाय शिलंआव थानान बागै ब टारगेट खालाय दङ ताबो ककला मुंनि दङ शिलंआव जों रोजाब मुं पिसाजाकनाय तै शर्ट ब पिसा दाहारजाकनाय ओंखाय आसे कक सायनानै कक सामा पाइखा जतन खुलुमung याफारका